Hello friends, बरायबाय Bodo Jubin4 official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। आसाम पुलिसनि आन्डाराव ग्रेड 4 नोंथांमोना फाइनाली एडमिट मोनबाय आरो खायसे मोनाखै। दा मानि थाखाय मोनाखै बेखौ लेटेस्ट आपडेट लाना फैदों आरो एग्जाम सेन्टारा बबेयाव जागोन नोंथांमोना आपडेट लाना फैदों। दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो। एन्ड बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफै अफिसियेल वेबसाइटआव। दा गोबां कमेन्ट्स फैदों क्रमाव थाङोब्ला नोंथांमोना एडमिट कार्ड मोननाय नङा खायसेनि मबाइलाव नायोब्ला दा नै आंनियाव फैयाखै स' नोंथांमोना बे एडमिट कार्डआव थुयोब्ला क्रमाव फैनानै SLPRBआव मोननाय नङा स' बेखौ मोनाब्ला मा खालामनांगोन नोंथांमोननि थाखाय मोनसे अपसन दङ बेनो जाबाय नोंथांमोननि ब्राउजाराव थांनानै गोदानै SLPRB लिरनांगोन जास्ट नोंथांमोना ब्राउजाराव थांदो नोंथांमोननि एक्सट्रा थायोना बेयाव थांनानै स' SLPRB लिरनाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव एडमिट कार्डआव थांनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो स' बिदिब्ला आं बेयाव थांसै फैदो ब्राउजारावहाय। स' दानिया ब्राउजाराव थांनाय लोगो लोगो जों मोनगोन एडमिट कार्ड डाउनलड पर्टेलाव नोंथांमोना क्लिक खालामबा बेबायदि मोनसिगोन नै दा फाइनाली फैबाय ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बा स्किल टेस्टनि थाखाय एडमिट कार्ड पर्टेल फैबाय स' बे टिराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन दा बेयावनो ग्रेड 4 स्टाफ ओंखारदों आसाम पुलिसनि आन्डाराव बेनिफ्राय कमान्डोनि आन्डाराव आरो लोगोसे फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसाव ओंखारदों दा खायसे फैयाखै दा मानि थाखाय फैयाखै होनोब्ला ओरैबायदि मोनसे बाथ्रा जे एग्जाम सेन्टारा फिक्स जायाखै खायसेनि थाखाय खायसे पस्टनि थाखाय स' बेखायनो बेखौ दोनथ'नाय जादों आरो बेखौ थाबैनो होगोन होनना बुंदों स' नोंथांमोना बेखौ मिथिखादों पर्टेलाव दा बेयाव फन नाम्बार मेल आइडि एप्लिकेसन नाम्बार बे मोनथामनि गेजेराव मोनसे होनानै बार्थडे होनानै लगइन खालामबानो नोंथांमोननि एडमिट कार्डआ मोनगोन जेबो टेनसन गैया दा बेनो आरो खायसे पस्टआव नोंथांमोना एडमिट मोनैनि जाहोना बेनो जे एग्जाम सेन्टारा थिग जायाखै नालाय बेखायनो एसे प्रब्लेम जादों दा नोंथांमोना लासैनो मोनगोन आरो नोंथांमोना बेखौ जाहाथे नायबाय थायो आरो थाबैनो अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन खायसे एडमिट मोनैफोरनि थाखाय। आरो दायो गोबां मिथिनो लुबैदों एग्जाम सेन्टार स्किल टेस्टआ बबेयाव जागोन दा बेनो जाबाय ओरैबायदि मोननैसो ओंखारदों बे जाबाय ITI एग्जाम सेन्टारावहाय एबा ITI आवहाय जादों मोनसे स्किल टेस्टनि थाखाय एन्ड बेनिफ्राय मोनसे जाबाय AFRO ट्रेनिं सेन्टारावहाय गुवाहाटि जालुकबारियाव दङ स' नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै स्किल टेस्टखौ हैनांगोन लकेलाव मोननाय जायासै बेखायनो जायफ्रा एडमिट मोनाखै नोंथांमोना मिथिखादो गुवाहाटियाव थांनांगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौहाय PhD लागोन बेयाव रानिं गैया दे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट होनना बुङो PhD माने बेनिफ्राय TT एबा ट्रेड टेस्ट माने नोंथांमोनखौ लागोन स्किल टेस्ट आरो 50 नाम्बारनि लानाय जागोन स' बेनिफ्राय काट अफआ 30+ लानो नाजा मानोना बेयाव गोबां दं नालाय बेखायनो जाहाथे नोंथांमोना मोजां होयो स्किल टेस्टखौ आरो नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लाग्राफ्रा मोनसे पेनेल लागोन बे जाबाय मोनसे खथा खथा लागोन आरो बेयाव स्किल टेस्टखौ लानाय जागोन हमना ला वाटार केरियार बा वाटार केरियारनि थाखाय लानाय जागोन टेलर बा टेलर थाखाय लानाय जागोन एन्ड खानाय सिंग्रा बा खानाय सिंग्रा बेफोरखौ लानाय जागोन थ' बे नों जि पस्टआव खालामदों बिनि सायावनो नोंखौहाय ट्रेड टेस्ट लागोन आरो बेखौनो होनो ट्रेड टेस्ट। दा जोंहा PhDआव बेसेबां नायगोननो STPनि हाइटआ 158 हौवाफोरा हिन्जावफ्रा 147.5 सेन्टिमिटार एन्ड सेस्टा होनोब्ला अनलि STPआव नायोब्ला 80 सेन्टिमिटार एन्ड एक्सप्लेन खालामबा 85 बेखौ हौवाफोरखौल' सुनाय जायो एन्ड बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट लानाय जागोन अके मेडिकेल टेस्ट लागोन एन्ड बेनिफ्राय गासैबो जुदि नों अके जाबायब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनानै स' नोंथांमोनखौ लागोन स्किल टेस्ट एबा ट्रेड टेस्ट आरो बेयाव बेसेबां नाम्बारनि लागोननो बेनो जाबाय 50 नाम्बारनि मेक्सिमाम लागोन माने 50 मार्क्स दङ आरो नोंथांमोना मिनिमाम 33% मोननाय जानांगोन अब्लासो पास जागोन 33 ब्ला बेसेबां मोननांगोन नोंथांमोना हमना ला 33% बा 16.5 बेबायदि मोननांगोन बाट नोंथांमोननि काट अफआ एसे गोजौ थांगोन 16 थाङा गैयाब्लाबो 30+ लानो नाजा अब्ला नोंथांमोना क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो सेलारिया जोबोर मोजां बे ग्रेड 4 जबाव